lamsogo haino hai tripri khorango khaponi tripri tahukte bukhurok tini tripri khorang tripra hastini joto tripri dofani lukurokno kaisa kobokmo tei chubamo naragei kok sana mochongo abokhe aptihai जों जतनो किसा मिसा साइमाना ताखुक कबिमय देबरमा टिप्रालेन नो खाफुरै बिसि 2017 नो याकुंगो गोली नांगमानि ककनो किसा मिसा सिनि दफानि लोकरक साइमाना तिनि त्रिप्रि खरां कबिमय देबरमानि ककनति केसा कक साना मुसंगो खापांनि त्रिप्रि ताखुकते बुखुरक जों जतनो दफानो खाफुरमानि बागै दफानि बागै याकबाय सामुं खलायाफानो बुखबाय जों जतनो सामुं खलायलायो आ जागावनो खरकसा बाय जों खरकसा कथालाया ओंमानि कक आरिबा खापानि त्रिप्रि ताखुकते बुखुरक आबनि बागैनो त्रिप्रि खरां कक साव आ ऑफिशियल लैंग्वेज पंचो त्रिप्रि नरगैनो जों दफा थान साफायसिं जों थांलायना नांगौ आगे बुसाखा दाबो बुसानाय जों पलिटिकल बाय जीवनो फनो थानसा अंगै माया चिनि आइडेंटिटी से थानसा ओंना नांगौ दफानो मथांना बागै पलिटिकल नांगौ आकक सैनो फिया पलिटिकल नो दफा से नायकला नांगौ पलिटिकल दफानो नायकलिया आबानि बागैनो मेजॉरिटी कक नो महाराज खिबि मान्यां मानि बागैनो महाराज कांग्रेस याकारै ताबो मातंमानि कक उकक नो कायसा त्रिप्रि खरानि कक नो मैतो नारकदि खापांनि त्रिप्रि ताखुते बुखुरक तमुनो पलिटिकल बाय खलायै दफानो मथांना थांखा अंके दफानि बिसिङनो दफा बाय दफा बुलायो तगलायो ति जाया कक सालायो आबले चिकन साखसि ताखुक बाय ताखुक नायसिगलै मानलाया खरकसा बाय खरकसा तानै सुदा बुथारो आपते हाय मांप्लिबो त्रिप्रि खरानि थानि दंगो खापांनि त्रिप्रि ताखुकते बुखुरक तिनि कपि मै सिमिन दफानो हामजागै याकुंगो गुलि मासामानि कगिया नांखांकै चिनि दफानि बागै कपि मै खाक्ला बुफानो गुलि जानाय होनायनो थांमानि तमुनो केबो नों खाक्लाबो गुलि जाखांके न निनि दफा थांनाय हनै केबो तमुनो हंगाके त्रिप्रि खरांनि तिनिनि उककनो खनाय तंनाय बरकनो जत बरकनो आनि खाक्लाबो दि हनै जतनो हनै मानो त्रिप्रि खरां खाख्लायो आव उकक सैनो आं आनि खाक्लाबो गुलि जामानि बाय आं थै थांमानि बाय दफा थांनाय हेनखेबा साबले तंया तंला लाइन छतनै खाक्लाब गुलि जाना नांगौ हंखे चिनि दफानि बिसिङाव साय आपते हाय लुगु दंगो खाक्लाबो गुलि जानाय आइदेबा खापानि त्रिप्रि ताखुते बुखुर फिया तिनि त्रिप्रि खरां कक सामनेखे चिनि बरम गनां कबिमय दफानो हामजाकमानि बागै त्रिप्रालेननि जबाव नखरै खाक्लाबो गुलि नांया सिमेन बाकी याकुंगो गुलि नांगै तिनि कबिमय देबरमानि नुखुं अराय बराय ते जों जाल कुपलुंबाय कलबजाक खापानि त्रिप्रि ताखुते बुखुर फाइसा माय चाया खलायनो दफानि जबाव साकबाय थानि नुखुं जों जाल खलायना नांखा बरम गनां कबिमय देबरमानि नुखुंगो खापानि त्रिप्रि ताखुते बुखुर दफानो हामजागै खाफुरै तंनाय लुकुरकनो त्रिप्रि खरांनि सिमिन कबकमु तमुनो नरक कबिमयनो नुखुंगो थांगै बाय थांमालायै बनो चुबाय मान्याफानो बनि बैंक एकाउंट नरकनि खाफुरमानि बिसिंतै रां खकसा मासाफानो रमाबाय तिनि ताखुक कबिमय चुबाचु माननाय आबनि बागै त्रिप्रि खरांनि सिमिन कबकमु तमुनो चिनि बरमगनां कबिमय देबरमानो चुबाना मुचुं खांके बनो चुबाना बागै कय हरो ताखुक कबिमयनि बैंक एकाउंट नम्बर ओंखा त्रिपुरा ग्रामीण बैंक 810911713509 ते IFSC कोड नंबर ओंखा UTBIORRBTGB उ जागावो नरकनि चुबामु खाफुरमानि बिसिंतै जे सगमानसाक चुबाना बागै त्रिप्रि दफानि लुकुरकनो त्रिप्रि खरांनि सिमिन कय हरजावो फायदेंगे जोंताबो बरम गनां कबिमय देबरमानि बुखुकतैनो आ 2017 नो ओंमानि कग्रकनो जों खोनालायानो जोंताबो अजराव फायसक बुजाक कुवाइसान खोला बेखौ लंकापुरा गामि o jagao norok mangpiligo nugui tongkha sini takhuk khoroksa khaganang kha kotor bo din salsa eba salsa jorao tibra sani bagi khanangoi
एबा दफानि बागै खानांगै तिब्रा सरनि बागै नाय तंमाया आन्दलन खालामनायनि थांखिबो त्रिपुरालेण्ड हिनि कासे जे तिब्रा सरनि बागै इन्डिजिनियास पिपल फ्रन्ट अफ पार्टी नि बुखाखतै 2017 नि जराव बो मिटिं एबा पारान बरक जमै बरक बायजाल बो थांलायखान आन्दलन खालायथिनिबो किसा जायगा प्रब्लेम फाइमेन बिसिंतै प्रशासन बिसिंतै बरक फायर खालायथिनिबो गोबाल हामिया गथिना तंमानि बाय सिनि ताखौ खा गोनां खाखौआर सिनि कबिमय सागो गुलिनांखा आफोरनि सिमना बिनि नगो जोंजाल कलायखा एबाखे नगो थाबा हावर जोंनानि एबाखे बिनि बिसिंतैनो डिपेन्डिं सोलि चमनि फेमिलि सोलिनानि बेबाक न बिनि बसा खरगनि तंगो तै बसा खरगसा बिहि तंग फेमिलि खाजाक बो सोलि मानलिया बयाखुं तंग बयाखुं कुरि हाय खुन तंग खुन कुरि हाय मकल तंग मकल कुरि हाय तिन कलाई लोगे माखाना नों अ मांखलिओ बो सालब्रुम न बिसनाओ न कलाइजाक बबन बिसनाओ न माइ ते बिसनाओ जतन साना निखिना सतिनिबो सिंथे बिनि बिसिंथे खनालायनो बाहायके इंखा आजरबो बाहायके नांखा एबा बाहायके बो ताबु फुजरा आसे कष्ट खाय जों जालो बिनि नुखुंगो बाहायके बो सोलि जंखा बम हाय बिनि बखाव आसे कष्ट रक मानि जंखा बसु इंखा आबरक जों बिनि खोके फारि संख्रायनि लेन हायके दारानि किसा सुंग नों आबो बाहायके आजरबो नि इंसागो गुलिनाखा एबा नों तामनि बागै नों बो जागा थांनाया बाहाय इंखा आबो सागत Kay sini tibrasa dafarong ni bagay sini borong ni bagay belai dukunang go satok pitok aro butar jago aro bubur sabre khai jago abrong nugui ang tongmaya tiaran bising sini yang bajal son kolawo apro sini yang ko tiasa rok sini borong no bubur sabre khai ja Romi rogo tulang mereka, oni borong ono, kay abon bagai ang sini borong ni bagai, sini borong ni kaham ni bagai ang angkota ni ang doi ingka. फाइदिंखि जों ताबो हायनो हाय बरमदां कबिमय देबरमानि बिहिक बरमदां जग कल्पना देबरमानि बुक्ति बाहाय खलायै नखुंरक चले मा तंखा आ कग्रक नबो जों किसा खोनानायलायानो आबुनो ते ताम खैनो बा जों इको कष्ट मस्त खलायनो हायनो इको बिसना सिमिना आजुगै ते आं बोरै बरक बा ताम खायमानानि कुनु खलायमैया हायनो नगो सामनो साबो खलाय आजि रक जाबो सारै चंग ताबो सालाय चंग नरक नखुंगो साबो आजि आं न बको हायनो नगो कष्ट मस्त खलाय चलि मातो खाता बो आनि लगी संहिंजा माचे सरि हामिया इको मुदै खलाय बिसना मांसे खिना सतैना फाता रगो बो थांमिया वो मिसिन बाइसि मिसे गांगाय हातिखान कष्ट मस्त खाय चललाय दंता नों माने मुना मुसुं नेनि लगी संनो तासा आगिर हाकिर गाहाम के नुखिनानि खलायना मुसुङो इको आगि रगो बो ति रखाय खलाय दं मामानि ताबु खाय बो इको बो हायसे बिसनाने से लरि बुइमालिया आगे सिगला परो गए बहुत दिखे तो बिनरक डॉक्टर बंदो बंदो बिरो भाई बाहाय के रां पैसा रक बान डॉक्टर नार नाखिया बसु जर नाखि नरक तांगै पुरा पासुक नाय माले नरक बाथगै तंखा रां पैसा करनि बागै जों एको मुते खलाय मा दं खथा आबनो जों ताबो ताखरक बुखरक जे सिने हानो तिब्रा साना हामजांनाय गाय सिने तिब्रा सान रंनो जे हामजांनाय रक सुबासु खलायखा बा बेलायनो काहाम जों गाय को गरै बो गाय कुनु खायमालिया गाय जों एको जेराय मासा दङो जाना नोंनानि बो परिना बो गाय बो आनि लगे संहिंजांनाय से ताबो सरि हामिया एको बेनै याकुंसे फायतमबो माया कुतुलै बो माया बिसना न खिना सतैना जाना रक जतन प्रब्लेम गाय जों एको फायजामा से खलाय न कष्ट खलाय tong ay jawo rang puisa kereni bagai tingmen bo khalai maya takro bokoro ja cinti perasaan
खाखायो हामजांनाय दं जोंनो सुबा सुखलायदि को अन एकाउन्ट न आनि लगे समनि बुङो हंखाय कबिर मयदे बोरमा आनि मुं हंखाय कल्पना दे बोरमा Ginong kami. लंकापुरा Kuwai kuwai. पदबिल ब्लक पोस्ट अफिस पोस्ट अफिस गाय सनकला जों हंखाय को बो सरि हामियार बुङो को बायजाल गतना गायसा थानाय सतरावो गतना ओंखा हंखाय आपुरबो सरि हामियाङै को ताबुक जों दंनानै अनेक खस्थ' सरि हामियानि बागै जों तो इको हान्थियाराबो मासा दङ ओमफ्राय दाबो बयको बिसिनानो खिनानै सोथैनानै गुदुलै रबे मालिया बेफोरसो खस्थ' खालाय दं जों ओमफ्राय दाबो Ndara pen. रां फैसा गोरैनि बागै तागिको बिन्टिकमेन्ट खायजोबनांगोन खालायजागोन माया खस्थ' दं बिसिनानो खिना सोथैजा आंबो जे सुबाना मोसोलनाय ताफोराव बुखुराव तिब्रा साना खायराव नायराव सोरबा जों खालायनायाबो मोजाङै खालायदि खापांनि त्रिपुरि ताहुकते बुखुरक नरक त्रिपुरि खरांनि मांप्लिओ भरम गोनां कबि माइदिया बरमाबाय भरम गोनां जोग कल्पना दे बोरमानि ककनो जों खोनाखा ताबुक उ जागावो त्रिपुरि खरां ककिसा साना नाङै थांखा बाहाय हिनके जों जतनो साइमानो सालसा त्रिपुरा लेन होनाय त्रिपुरा हास्ते हा पेखकते ओंगै थांखा फिया अबनि बायमं जों जतनो साइमानो नवाय हलनि सिमिन आ त्रिपुरा लेन बायनानि चेंगो आफ्रोनि सिमिन ओंमां पाइथागो हंके ब जागा सौखा जों जतनो साइमानो तिनि आइपिएफ तिरक पान बायमोन हायख्लायनो बायि दंगो गन्डा सरानि प्रेम त्रिपुरा हाय खरबुसुक त्रिपुरा हास्तेओ ओंगै माथंखा अब हिसाबनि बायरे अबनि बागैनो त्रिपुरि खरां कक साना मुसुंगो दफानो चापनानै थांथानि जरा तालि रोमानि बाय दफामो थांजागिया जरा तालि रोमां चरा लाई थांगो आबनि बागै चबाव थांना हिंगे सयनि मांप्लि जों नांगौ खापानि त्रिपुरि ताहुकते बुखुरो त्रिपुरि खरांनि ओंगै आ नेता रगनो आ एमएलए आ मिनिस्टार रगनो कयना मुसुंगो जों साइमानो नरक त्रिपुरा लेन रैमानिया त्रिपुरा लेन जोंनि त्रिपुरि दफा तामनि बागै सान हंके 60+ दफ्तर आलायदा हास्ते ओंखा हंके आ जागावो गभर्नमेन्ट जब नि बागै पोस्ट गोबांमा ओंनाय आ जागावो साइ दफानि लोगरक चाकरि माननाय निजिनि कक बाय अफिस आदालत निजिनि कक बाय न पुलिस दारका रक ओंनाय बिलनि बाजेट रकबो खालाय माननाय होनैसे त्रिपुरि दफारक त्रिपुरा लेन सानना चेंगो फिया जों नगैनो दंगो त्रिपुरा लेन एसेम्बलिओ थुजाक फिया आगेनि ककनो किसा त्रिपुरि खरां मैत्य मानदे रनाय त्रिपुरा लेन मुख्यमंत्री मानिक सरकार देरनाय हिनमानि कक ताबुके साबो बिप्लब देव देरनाय फिया उ कक सराय बिप्लब देव बो जोंनो त्रिपुरा लेन रैमानिया मानिक सरकार बो जोंनो रैमानिया जोंनो दिल्लीसी त्रिपुरा लेन रैमानो आबनि बागै नों चॉकलेट को सुबै वारिक के तंगनि बाय चोकिया जबा खलायै सरकारनो मामे चेन्नाय सरकारनो बख्रमा बम खलायरनाय आबुसि जबा खाना थांथानि लगे तमुनो ओंगै थांखा हंके आरोनो जबा थागै पायो आबनि बागैनो तिनि एसेम्बलिओ बो त्रिपुरा लेननि ककथाय कासाया वाइसा कका साखा त्रिपुरा लेननि कक बरमगना सिन्धुनि खुबदै फियाबा एक्टिंग सिमिनसे नुगनायर जतनो साइमानो फियाबा त्रिपुरि खरांनि सिमिन कायसा कयना मुजुंगो आइपिएफ तिनि नेता रकनो 2017 नो अपोजिशन ओंगैमानो फियाबा ताबुकले बहकनि बागै फानो एमएलए मन्त्री जरा फानो ओंखाबा त्रिपुरा लेन सोनामै गोबां बर' रंनो चाकरि रनाय हनै वान सुगमानि जागाव आबनबो रैमालियाखेबा फियाबा निनि बागै सामु तांनाय निनि बागै चबा खलायनाय बरमगना कबि माइदिया बरमानो जरा फानो चाकरि रना बागै त्रिपुरि खरांनि सिमिन कय हरजागो तामनि बागै हिनके सालबुसुक नखुंनि नगफां तुइफांसे बिसनानि लरैमानिया सालबुसुक त्रिपुरि दफारनि थानि ब्रक सानमु साननायबा रनाय रगबो रवानो वाइसा वाइनै फिया सालब्रमबुरुम रवैमानिया जतनो जानि नखुं बायजान पाइलेया आबनि बागै
নরক ত্রিপুরা ল্যান্ড ছানামুই 60+ দফতর ছানামুই ত্রিপুরি দফানি যত ত্রিপুরি রং চাকরি বুড়াই মানিয়াবা তাবুলে নরক পাওয়ার তমাবা বরং না কবি মাই দেবরমানি নুখুঙ্গো বেগনা ফানো এবা বুসাইনা ফানো চাকরি রানানি বাগै নরনো কয়হার জাগো আকরনকি ত্রিপুরি খরাং সানাসে মুসुंलिया दफानि बागै आलादा हास्ते सनामना बागै खाख्लाब चागै हिमनाय रक नकनि नखरै खारै मातंमानि नग मातंया अंगमानि बाहायनके बा सागबाय थांनि फ्रीडम दफानि बागै तंथक चाथक तुबुनानि बागै जबा खालायमानिसे सागबाय थांनि नुखुंसे जोंजाल आकरंनो त तै त्रिपुरि खरां सावैसे लापसे गैखा aboni bagay no jura tali jesek bar no nai asek bar no a jura tali no remang jeng sini target o sawiya ongo abono onkha sini main problem khaponi tripri ta hokte bukhuro kok satei kok as paya aro uro kok thangai payo tripri khorang no nakar makhake belai kheno janai pheba tripri khorang ni siminrang thani koimo abono sini poncho tripri dofani bagay जबा खलायै नुखुं जोंजाल गोफाजाक बरम गोनां कबि माइ देबरमानि नुखुंनो जेसक मानसा नरकनो कबकनानि बागै त्रिपुरि खरां जुगो त्रिपुरि खरां नरकनो हाय साइखना रफनाय बनि बैंक एकाउन्ट अंखा त्रिपुरा ग्रामीण बैंक एकाउन्ट नम्बर 810901171350 ते IFSC कोड हिंके UTBIORRBTGB तिनी बागै आसगना खापने त्रिपुरि ताखते बुखुरक त्रिपुरि दफा दाक्तिनो अब्ते हाय जंजालनि दाक्तिनो यगलांसितों त्रिपुरि दफा दाक्तिनो यग मातेर मा खलायसितों जतननो हामबाय।